गोरोबनांगौ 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 खौसे जानांगौ खौसे जानांगौ खौसे जानांगौ बे बाथ्राखौ लानानै बे साननैसो सानथामसोआव बिराद सरसा जादों मिडियानि गेजेरावबो नङा होमबा। दा दिनै मा रोखोम गोरोबगोन आरो सोर बायदिया गोरोबगोन बेखौसो सिन्था खालामनांगौ। दा दिनैहाय BPF आरो एबसुनिफ्राय गोरोबनांगौ खौसे जानांगौ होननानै अनेक दैदेनगिरि बिथांफ्रानो बुंदों नङा होमब्ला, ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। आरो अनेक रायजो राजा बिथांमोना दिनैनि दिनाव गोरोबनायखौ हास्थायदों। नाथाय बै बिथांमोनहा मानि जायनाखि बिथांमोनहा नैबे समाव गादियाव दं, दिनै बे बिथांमोनहा माब्लाबाखि गोरोबनायखौ हास्थायगोन, माब्लाबा बिथांमोनहा गावसिनि बैफोर जायगाफोरखौ एंगारनानै बबेबा मोनसे गुबुन जायगायाव थांगोन। दा बेखौसो सिन्था खालामनांगौ रायजोफोर। दिनै जों रायजो राजाया गोरोबनो होनबाबो बेयाव जेबो जाया। दिनै लिडारफ्रानो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला मा जानो। दिनै BPF एबसुआ दिनै गोरोबनायखौ हास्थायबाय, नाथाय बै UPPLआ जुदि गोरोबनायखौ हास्थायाब्ला बेयाव गोरोबगोन रायजोफोर। फारसेनिफ्रायल'सो गोरोबनांगौ गोरोबनांगौ जयै खौसे जानांगौ होनगासिनो दं। नाथाय जुदि फारसेनिफ्राय जुदि गोरोबनाय गैयाब्ला माबोरै गोरोबनो। मानि दानि खोथाफोरखौ सानोब्ला मानि बै गोरोबनायनि खोथाफोरा बै बालाबारियाव कुसुं बिदै नागिरनाय बायदिसो आं नुहुरबाय लोगोफोर। दा साननानै नायदो, आखाइ थाइसेजों माब्लाबाबो आखाइ खबजाया नङा होमब्ला। दा आखाइ फारनैजों जेब्लानाखि खबो होमब्लासो आखाइया गोमो। दा दिनैनि दिनाव आखाइ फारसेजोंल' खबबाय थानानै मा जालायखो नङा होमबा। ससियेल मिडियायाव ब्राव ब्राव खोथा बुंबाय थानानै मा जानो, जेबो लाब गैया। आरो बायसान्सआव जुदि गोरोबलायनानै जुदि इलेक्सन गेलेयोब्ला, इलेक्सन देरहानायनि उनाव माबा मोनसे गिदिर माने साननो गोनां खोथा दं रायजोफोर। बेयाव जेनेबा सासेया होनसै आं बै सियाराव जिरायगोनलै, नों बे थुलाव जिरायदो होनसै। दा बेयावबो जाहैगोन, थोद आं बे थुलाव जिरायालै आं बे सियारावसो जिरायगोन। आरो बेबो होनसै होद नों थुलाव जिरायदोब्रा आं सियारावसो जिरायगोन। माने बेफोरबायदियावनो माने बेले बेजेया सोमजिफिननो हागौ आरो, माने थिग मथन गोरोबलायनाय गैयाब्ला नङा होमब्ला। दा बेखौनो बुङो लोगोफोर, माने गावखानाय औवाया माब्लाबाबो रोजोब जाया होननाय माने बर'नि मायाव दं आरो बाथ्रा फाव नङा होमबा। थिग बिदिनो जायो, साननो गोनां बहुद खोथा दं। गोरोबनो होनबानो गोरोबनो हाया। दा दिनैनि दिनाव बिथांमोनखौ मा होननांगोन, जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबाङानो नेवसिदों। दिनैसो मानो जोबस्रांनायनि उनावसो मानो महिलारिखौ नांगौ होनदों अनेक मानसिया। दिनै गावस्रा बिपदआव गोग्लैनायखाय हाग्रामा महिलारि सारनि मुं लादों होननानै अनेक खोथा बुंदों। दिनै गावस्रा दंनाय मानि जिनिसखौ फोजोबस्रांखांनानै दिनैसो मानो BPFखौ हास्थायदों होननानै अनेक खोथा बुंदों रायजो राजाफोर। आरो बिनि गेजेराव गोबां खोथा बावलांदों रायजो राजाफ्रा। दिनै गोरोबनायखौ लानानैल' अनेक माने खोथा बुंदों मिडियानि गेजेराव नङा होमबा। नाथाय दिनै NDF बिदा फंबायफोरखौ मानो बावलांखो, दिनै बिथांमोननि खोथाखौ मानो गेजेराव लाबोआखै, बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों आरो। दा बिथांमोनहा सान्थि सुक्ति लाबोबाय बे 4 बोसोराव, नाथाय बिथांमोना दिनैसिम NDF बिदा फंबायफोरनि फारसे जेबो खोथाखौ मानो बुङाखिसै होननानै अनेक खुद्रिदों। दिनै सुक्तिया जुदि थारमोनब्ला दिनै बै 4 बोसोराव NDF बिदा फंबायफ्रा उदां जासिगौमोन होनदों। आरो बे जोंनि BTCआव गोबां रोहो रोहो डेभेलप जासिगौमोन होननानै अनेक बिथांमोना बुंदों। दा दिनैसो नैबे खैफोद समाव महिलारि सारखौ मानो नांगौ होननानै अनेक सोंनाय फिननाय लाबोदों। जिखुनु रायजो राजाफ्रा गोरोबनाया मोजां जागोन मोजां जाया बेखौ माने कल्पना खालामदों, अनेक बिथांमोना खुद्रिदों। दिनै बिदि अबस्था जागासिनो दं आरो लोगोफोर। दा लोगोफोर गोबां रायजो राजाफोरनि गोबां सोंनाय फिननाय नङा होमब्ला। दा दिनैनि दिनाव जोङो
माने दैदेनगिरि बिथांमोनासो बासिनानै लानांसिगोन माने बबे मोनसे माने एंगेला मोजां बेखौसो साननांसिगोन आरो दिनैनि दिनाव। दा दिनैनि दिनाव गोबां रायजो राजा आइ आफाफोरा बुंदों माने UPPL दोलोआ माब्लाबाबो गोरोबनायखौ मोजां मोना आरो गनायनायबो नङा आरो बिथांमोना दिनैसिमबो गोरोबनायनि खोथाखौ मिडियानि गेजेरजों फंसेबो होननो हायाखै होनदों। बिदियाव बिथांमोना गोरोबनायनि प्रसेसआव बोरै फैनो होननानै रायज्लायदों आरो अनेक रायजो राजा आइ आफाफ्रा खना खनला। दा बेजों लोगोसे माने खावलायदों आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा जुदि हारिनि अलखदखौ जुदि नुहुरमारबायब्ला आरो BTCनि जोबस्रांनायखौ नुहुरमारबायब्ला आरो रन्जन दैमारि बिथांमोननि खोथाखौ साननो रोंमारबायब्ला माने रायजो राजाया लुबैदों आबसुआ सिंगेल भाबै जाहाथे माने BPF दोलोखौ मदद होनानै माने हारिखौ मोजां लामाजों दा हारिखौ बोखांनाय हारिखौ फोजौनायाव माने एबसुआनो खाफि होनदों। माने एबसुआ सापर्ट होयोब्लानो हारिखौ फोजौनांगौ माने गोबाव टाइम नाङा होनदों। दिनै एबसुनि बिथांमोना जाय हान्जाखौ मदद होबाय नङा होमब्ला, नाथाय बै गोरोन्थि हान्जाखौ बिथांमोना मदद होदों दिनै जायनि थाखाय नैबे सम आरो बोथोरा फैदों आरो जोङो जायनि थाखाय नैबे बेले बेजे समखौ नुनो गोनां जादों नङा होमब्ला। जिखुनु मा बुंबावनो रायजो राजाफोर नङा होमबा, गोरोबनाय गोरोबै बेफोरखौ लानानै माथा मारिबाय थानो नाङा। जोंहा मावनानै जाग्राया मावनानै जाबाय था, बिजनेस मावग्राया बिजनेस मावनानै जाबाय था। माने राजनितियाव बांद्राय माने माथा मारिनानै लाब गैया, खहा दं जेरैनिफ्रायबो नङा होमबा। जिखुनु समासो फोरमायसिगोन आरो खौसे जानो हायोबाथ' मोजां आरो जानो हायाबाथ' गावसिनि खोथा जाहैबाय नङा होमब्ला। जिखुनु फैगोन समाव माने जोङो माने मा होननांगोन BPF दोलोआ माने सरखार दागोना बे 100% खाथांखा आरो माने 120-30आवसो दंहैयो आरो जोंना महिलारि सारनि नङा होमबा। माने दिनैनि दिनाव माने ओरै जाहैगोन माने जेब्लानाखि जेननाय देरहानायखौ लानानै जेनेबा जोङो राजनितियाव लाबोयो नङा होमब्ला। दिनै जेनबाबो देरहाब्लाबो दिनैनि दिनाव BPF दोलोखौ माबा मोनसे गाज्रि खोथा बुंनो हानाय रावबो फैनाय नङा आरो बै समाव। माने सोरबा सोरबा हयले बै समाव मा जाहैगोन, सोरबा सोरबा माने बर' रायजो राजाफोरजों होसोजानो हागौ आरो बेखौ सिन्था खालामनाया मोजां बिथांमोनाबो। दा लोगोफोर खोथाखौथ' बिराद लिलि लाला माने सावरायबाय नङा होमबा, एग्रे बेग्रे खोथा सावरायबोबाय, बांद्राय जानो नागिरबाय नङा होमबा। जिहेथु माने रायलायाबाबो जाया। दा जिखुनु बाद होदो नङा होमबा। दा फैगोन समफ्राव माने आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा माने हारिखौ नोजोर होनानै माबा मोनसे सिन्था खालामलायबानो जाबाय आरो खावलायनाय थायोब्ला। दा बेजों लोगोसे माखासे खोथाबो बुंनो गोनां जादों। बै समाव दिपेन बर' बिथाङा जुदि NDA केन्डिडेटनि थाखाय इलेक्सन बिनानै देरहाहोनाया बिराद भुल जादों आरो मा। दा बै समाव जुदि BPFनिफ्राय जुदि MP देरहालाङोमोनब्ला दिनै अनेक बे जोंनि बर' हारिनि जेंनाफ्रा आवगायसिगौमोन। आरो नैबे क'क्राझारावबो जुदि जोंना खाम्फा बरगयारि सारा जुदि देरहानांगौमोनब्ला दिनै खमसे खम गोबां मानि जेंनाफ्रा समाधान जासिगौमोन आरो। नाथाय दिनै नोंथांमोनहा एकदम जाथारै मानसिफोरखौ दिनै देरहाहोहरनानै मा जाखो, दिनै पार्लियामेन्टआव बिथांमोना बर' जाथिनि फारसे मा बुंनो हाखो नोंथांमोनानो सिन्था खालामदोब्रा। दिनै बर'नि जेंनाखौ सुफुंनो होननानै नोंथांमोनखौ हाथलेट लाबाय आबसुखौ NDA बा UPPLआ। दिनै नोंथांमोनानो सिन्था खालामदो बै पार्लियामेन्टआव मा खोथा बुंहैखो बे जयन्त बसुमतारी बिथांमोन आरो बे दिलीप सयकिया बिथांमोन आरो बै रोंगोरा बिथांमोना दिनै बर' जाथिनि बा बर'नि प्रब्लेमनि थाखाय मा खोथा बुंहैखो नङा होमबा। दिनै नोंथांमोनानो सिन्था खालामनो रोंगौ। दिनै दिपेन बर' बिथांमोन बायदिया सिन्था खालामनो रोङै सासे बेक्ति नामा। दिनै बिथांमोना ओरैबायदि मेलेमजिबि, ओरैबायदि सिन्था खालामनो रोंगौ, नाथाय बिथांमोना बबेबा खेथ्रआव मानि थाखाय गालिनबाय थायो बेखौसो सिन्था खालामनांगोन जों बर' रायजो राजाफ्रा। दा बै समाव
हाग्रामा महिलारि सारखौ जोलैनि हांगार बुंग्राफ्रा दा मा नुखो, दा रायजो राजाफ्रा सोरखौ जोलैनि हांगार नुखो दिनै सिन्था खालामदो। बै समाव हाग्रामा महिलारि सारखौ जोलैनि हांगार बुंदोंमोन सोरबा सोरबा। दा दिनैनि दिनाव नायदो जोलैनि हांगारासो। दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफोरखौ सोर लेथेर फेथेर खालामखो आरो बै समाव हाग्रामा महिलारि सारा जोंनि लेथेर फेथेर जानाय बर' रायजो राजाफोरखौ खौसे लाबोनानै माबायदि सरकार सालायामोन, दा बेखौ सिन्था खालामदो। दिनैनि दिनाव सनानि माइज्लिया सोर आरो जोलैनि हांगारा सोर बे, दा बेसो साननो गोनाङा।